Jotono no khulumbaikya hai tahuksong norok bahai tongbai kha khlayo jotono kaham no tongbai na hinai jini titi edisini chongmari no tiyei jeng jotono lenglaija lenglaifano sini bokha bilaikhe no tongthlok tongo tamni hingkakai jeng keflayungnai bubagra ni bodol keflayungnai ti prasara keflayungnai hine jeng bilaikhe no kha tongthlogui tongo tabo kokungkha khana to bud lekhanai bud lekhano ni jorao tamo chini samung khlaitai ba jeng tamo khlaina nangno amno tuina tini ang kisa angni buskango koksanai puila hingkakai chini counting agent no tuyi counting agent rok tamo samung tangnani nangno amno tuina ang norano sanai jorat tuina chini counting agent rok counting khaimani jaga eba SDM office ma soginai second hingkakai counting agent rok bong ID card no logi tlangai ma thanai logio kolom khata tlangai man khangkakai ba permission tong khangkakai kolom khata tlangdi tlangai me hingkakai SDM office no hoite SDM office no hoite SDM office hoite kisa ungkongkha je anor phone kaisa phaiye hingkakai kokungkha tabuk jeng kolom khata judi tlangai man khaba tlangdi tlangma ka SDM office no hoite kolom bai khata no tonidi norok jokhonte board lekhana ni chengo afronor record narangna nangnai hoyto nono kat pencil limano ekhaiba kolom rimano kaisa hingkai te kaisa kokungkha norok jara counting go tongnai norone kaisa daitongkha je EVM khulogane je chini boot center ni EVM phayo a boot center ni EVM number norok je record khainarangma bai kholokmani EVM ni number thik da tong abo kaham kai norok check ma khlainai omo check khlaibaman pore norok count khaipro kaham kai mokol return di busik phaika hingka kai abono je phaimani counting go je EVM je boot casting money abo thik da tong abo norok naidi abo record thik nargai norok abo note nardi note narek khangka kai abo chini bagai kahamungnai kai omongkha jara chini counting go tongnai rok ni unko tai kaisa kok counting go jara tongnai rok ba thanai rok norok tini oroi jaga ta thudi krungcha jaga o thudi tini thulaiye khana chini candidate ta election agent loi baksa kai norok datino sara pasta ni bisingono norok counting hall noga hamna nangnai ar thange busai di jokhon te kholok riwana afro norma thangnai tangai tini counting agent no sing thancha muthuna ni hingkai karon chini je bipokha tongnai opposition je party rok tongnai chini counting agent no gobang ma phem logoi mano borno horror ni bisingo no phem logoi rang puisai roi chini biruddhe khlairi mano ka aboni bagai jara tabo ani Facebook live to nai tongnai ang jotono no koinai joto candidate no ani koimung tongnai je prottekta chini counting agent no jotono kaisa jaga ka muthudi tai khana datino busala ye norok counting hall nogo thangoi sogui di gai tabo chini candidate dongni thane ani koimung tongnai candidate dok ballot paper lekhanai ballot paper kholok lekha puro norok kaham kai mokol kaisomui ma tongnai abo tigmar thino thigda tong thigda korei ba kinar darjaka aborok onek kisu norong naithai tongo norong ni jagobo kolom bai khata tongnani nango kolom khata note narekdi norong no mobile judi allow khaikang kai mobile baibo norok abo photo boi narek mano judi allow khaikang kai kolom khata bai norok record no manarek nai record narek nani nangnai kai te kaisa candidate ni daitto kai jotto chini EVM machine no lekha bai mani yagulo
नरनि जत्त आबनो काउन खाइमानि परे थानसा खाइ काउन खाइमानि परे वो नरनो गोप्लाइनि सार्टिफिकेट दिवाना अ सार्टिफिकेट माय सब पर्यन्त नर काउन्टिं हल नेता नखरदि হয়তো নরম সাইমানো তাই স্রাপসারি ফেনাই খানা রহরানো অমতির অনেক কিছু কুশল রমানো যাহাতে কোনো ক্যান্ডিডেট আবরণ তা গসিদি যেসেকপনা জরা নাংথুন আ বিসিঙ্গনো অঙ্কনাই তাই কাইসা কক খেল নারাংনা নাংনাই রিকাউন্টিং नि बागै বনর টিয়ার মাতংনাই কারণ চিনি বিরোধী র মানে তিপ্রামথানি বিরোধী র বড় রিকাউন্ট খাইনানি बागै বারবার চাইতংনান চেষ্টা খাইনাই বা বড় साननिफ्राय मानो का आबोनि बागैबो जों टियार मा दंनाय काय आबो जाहाते काय चिनिबो जुदि रिकाउन्ट खाइनानि नां टंखा काय नरबो आबोनि बागै प्रिपारेशन बा प्रेयार आबोनि बागै रेडी तो निदि काय अमरकंखा जों इनको बुथ सेन्टर माने काउन्टार थांगै काउन्टिं हल नग थांगै अमचिनि तांथाय र एका अमरकनो तिनि चिनि खूब सतर्क मा दंनाय का आबोनि बागैनो आं साननाय नरक जतनो अंको मा खाइनाय ता काइसा कखंखा चिनि खना अकाउन्टिं दो थानानि बागै चिनि लुकरब लायखाय खातुम खाजा मलायजा जों दाति न मान नखलायनाय सारा सयतावनो जों जेखाने काउन्ट नंगानो आरो थांबानो जोंनो जागा खायरि जाखा एकमात्र गुमिति डिस्ट्रिक्ट सिमि थासिंग किसा सिकां जों काइसा साइमानखा विभिन्न सोशल मिडियानि माध्यमे आरो 163 रिका माने आरो लोको कुथुमनानि बागै रिजाक लाखिनाय किन्तु कखंखा तांगि तामो रिजन तंगै जे आरो 163 रिजाका आबो किन्तु स्राय स्राय कक्टुमाकरै जत जागानो लोकुर बंनि कैंडिडेट न लगी थांगै गोफ्लायङै मानो केसे नंमांगो नायनानि बागै मुजुं जागो किन्तु तिनि गुमति डिस्ट्रिक्टआव तांगि आमति खालायका अवश्यनि साइमिया तब फना आनि कयमुं तंनाय गुमति डिस्ट्रिक्टनि चिनि दुइटा बुंको तंगो कैंडिडेट खरङै तंगो खरसा काइचिनि ब्रह्मगनां पूर्णचंद्र जमातिया ताइ खरकसा हंका काइचिनि ब्रह्मगनां डेभिड मुरा सिंहनि काउन्टिं उद उदयपुर सहर उंनाय एका आबोनि बागै नर गानागिनि थाङै मा तंगैनाय चिनि लुकुरक जों नायनो मुसुंगु जों चिनि कैंडिडेट लगे तंनानि मुसुंगो अबनो नरक सावै आरो माथानाय जेसेबां बरंखौ खायथं जों बर गोबांखाय मा तंनाय कारण चिन अपोजिशन र जेसं मारियो अनेक किसु देरानो नायमानि बर देरारि मालिया तामनि बागै हिंगाकाय जों थानसा बुबाग्रा जोंनो थानसा तंनाय हनि जों थानसा तंखा बुबाग्रानि दागि मुंबाय थानसानि मारि जों फुनुगै जों अनेक किसु काउन्टार मा खेलेचा अनेक किसु कोनो जागा चिनि बर रक बुम खितार जाखा कोनो जागा लामा कासुइ बुजाखा गोबां मा खायजाखा चंमारि आवाय खायफोरबो जों अनेक जागाव चिनि बर रक बुजाखा हासपाताल खलायखा बखरक फातिरि जाखा साब्रुमा पूर्व महरिपुर बुरातलिनि कासे ईवीएम तलाङै थांफ्रु बास गारि बाय तलां थांफ्रु आरो फातेन बरक कारिमानो प्रतिबाद खायमानि बागै गोबां मानसिनि वाइटिएफनि सिक्लार बुजाखा बरम गनां जोग चिनि डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि सुप्रिया चौधुरी न बुखा प्लास खरकसा तियासर जुवान उखलके थाङै बन लाथि रिखा कमतिया हाय गथना र सेले मसिनजा गथना र गथिका क अबनो जों सेरि नायतंगो जस्टिस नि बागै जोंबो याप्रि रमितंगो तबे सबसे कखंखा खनानि खना जों जे साखायफना जों गोप्लायंनाय अबचिनि पुइतो तंगो बुबाग्रानो पुइतो तंगो तिप्रा हास्तिनि जत्त तिप्रा सनेनो पुइतो तंगो खना थानसा गोप्लायंनाय तिप्रा सरक गोप्लायंनाय मानथायनि सबा खालायनाय रक तिप्रा सरकनि गोप्लाय खानाउंनाय ने काय आबुनि बागैनो आं नरंनो कयना मुसुंगो चिनि जे अपोजिशन तंनाय जोंबो जे हाद्दा हाद्दि जे लराय खायनाय बरक ताम ताम चिनि तिप्रा सरकनो खाना खायमा अबो रगै बांकिसा सानाय बरक चिनि काउन्टिं एजेन्ट थानाय रनो लामा कासुइमानो सिक्रि सकर खायमानो ते कायसा गाकाय जारा जों बुदला खातिनि थाना मुसुंनाय चिनि गारि बाय थांनाय रनो लामाव बरक ईद पार्केल ईद खितारि मान आबरबो जोंबो रेडि खाय थाना नांलायनाय बरक कोनो जागाव बाजि सगै बा बुम खितारि जों सिक्रि मान का आबुनि बागै जों टियार मा तंनाय तामनि हिंबा जों 1
गोप्लायंनाय बरक जतन साइमान थांगा हास्तेनि जत लोकनो साइमान थांगा ताबो बरनि शेष लामा जोंनो को काउंटिंग लेखातिनि अध्यायना बागै बरक साइतंनाय गा आबोनि बागै लामा बरक कासुइमानो जों आबोनो मुकाबेला मा खायनाय जेता इलेक्शननि समय गोबां मा जागा बरक बुमखितारै सिक्रि सकरा खालायनानै चेष्टा खायमानो जों जे पालखे कासुलायका थानसाके कासुलायका खोनाबो अमथैखोनो जों पालबाक्साके मा कासुलायनाय जे जागाव जों हुथुमै तंगैयानो आ जागा हठात खायै चिनि दफानि बरक उंला जेहेतु लेखामानि बुनि दफानि एलाकाव सहर बुनि दफानि बरक न आ जागाव फायै जों वालायनानै काजिया लगी सानै मानो जाहाथे जों वालायखाय तंना नांगानो आरो गानाव फाइबर बुम रफाना खिदार मानो बाजे रफान सगै देलायनानै जों वालायनानै हमतिरक चेष्टा खायमानो जों आ जागाव जापिरि तारिदि जों कसang कसangखाय बुट लेखावै गोप्लायुंगै सार्टिफिकेट तुबै चिनि आमचायाव फायै जों तंथगलायनाय हेंकाखाय ताय कायसा काउंटिं बिसिंगब जोना যারা কাউন্টিং তংনাই বরকনबो सिक्रि सकरा खालायमानो बा चिनि बिरोधी तंनाय रक बरक सिक्रि सकरा खाय जोंनो तिख्लाय रखनाय बागै चाइतगै मानो आरोबाव जों कराक खायै बोखा कराक खायमा तंनाय नांलायखा बिसिंगनो जों मुकाबेलाबो मा खेलेलेनाय दा आबोनि बागै आं साननाय যারা काउंटिं थानाय रक नरक केबो ताकिरिदि किरियावै तंदि आरो सीसी कैमेरा थेफाजाक तंनाय गोबां मा बदलनि आरो काउंटिं को खायनाय কোনো প্রতিবাদ খেলে না আরো না প্রতিবাদ মা খাইনাই চিনি ক্যান্ডিডেট বতংনাই চিনি ইলেকশন এজেন্ট বতংনাই সুতরাং যা খাইনা নাंगोन আবি সিংনো মা খাইলেনে जों फाथाराव फायै चिरखय कोनो लाभ करे काउंटिं हल जुदि केबो जोंनो आरो तिख्लाय रहना नाकाय सिक्रि तंखाय आरो न प्रतिबाद मा खाइलायनाय आबोनि बागै जोंनि बोखा क्राक नांनाय साहस मा फुनुगलायनाय जों केबोनो गो खायावै आबो मुखो मा खाइनाय ताय कैसा ककंखा आं साननायो गोबां मा ससियेल मिडियाव एग्जिट पोल फुनुका गोबां मा जागाव न नुखा जे चिनि तिप्रा मथानो हारि रिरि माने 5टा 6टा काइथाम रक माने फुनु माने आबरनो एग्जिट पोल न नर ससियल मिडिया न अब पुइतोता सादि खोना न कुबुइ तामो अब खोना सिजागनाय खोना सिजाग सुकनाय स्राय स्रायकाय थानसानि फान बुसक ग्राक अब जों खोना फुनुना फुनुगैदिनाय चिनि बुबागारबो चिनि हास्तो फाइजा बुबागारा खोना सारा त्रिपुरानि जे काउंटिं कोनो बो मनिटरिंग खालायने आं तिनि बुबागाराबो मालाय फाइका खोनानि चिनि सिचुएशन ताम उंमान अबना बबाइक जों कक्सालायका आं खाख्लायो नरक खोना किरिकला एग्जिट पोल लंनो नरक पुइतोता सादि आबरनो किछु कोनो ता खालायदि ताय कायसा ककंखा खोना चं मारिवो जों खोप्लाय उंफानो बा जों हारि थांफानो कोनो जागा नरक वालायमु तांगदि जों तिप्रासा बाय तिप्रासा भोट उंनाय फायनाय अब डेमोक्रेटिक नि सिस्टेमाव जों भोट मारिनाय लेखानाय केबो हारिनाय केबो जिदिनाय जिदि थांफानो जों जाहाथे काय कोनो तिप्रासनो नग नरक आनि कयमुं तंनाय नरक केबनो इनको ता खायदि हामला ता खायदि केबनो क खायमता सादि जों नायो गोसां गोसां थानसा खाय तंलायनानै जाहाथे निर्वाचन पाइमानि लग लगेनो थानसानि बया सिप्तन कसangनि बया सिप्तन अमसों जतन नायो बुबागारबो तिनि अकंनो साव कसangनि बया तिफ्रा हास्ताव सिबि तंथुन खोना जों गोप्लाय उमानि यागुलो चिनि तिफ्रा हास्तेनि राजनैतिक सोलायजाकतें उइ थांमानानो बुसकांनि सालो काय आबोनि बागै जों जतदुक सम्भव जों थानसा मातंनाय कसang कसang खाय चिनि आमचाइरंनो मातनिने तामनि हिंकाकाय जून मासना तय कैसे चिनि बुसकांगो इलेक्शन फाइतंग अबंखा बिसि इलेक्शन ग्राम अंचल जों आरोबो गोप्लायंनानि बागै जों मा साइतगलायनाय हिंकाकाय आं सानाय जे खोनानि जे चिनि इलेक्शननि जे लेखाना बागै काउंटिंग थाना बागै जे तियारुंमानि नरक तिनि हरनि बिसिं तियारुं बायदि जाहाथे खायै खोना जों जरानि बिसिं तै खायै जारा चिनि काउंटिं एजेंट उंनाय र चिनि कैंडिडेट दो नरक जतन तिनि हरनि बिसिं तियारुं बायदि एकाकाय जारा चिनि लुकुर काउंटिं खायतिनि थाना मुसुंनाय र बरकनो बो खाना आं कयनाय नरक दातिन नंखदि 8टानि सिमि बुट लेखानाय एंगाकाय आबुनि बागै जों आबुनि सिकांना थाङै आरो हदम ददम खायै थाङै मोरगैमा तंलायनाय जाहाथे चिनि गोप्लाय माना बैसागै तलांमायानि बागै जों मा थांलायनाय नरक जतन हिमबायदि
যতনো যা জামনে नंनि काना मुसुमा कानि हिंदी जाहाते खायै जों गोप्लाय मानि यागुलो जों नायथाथ खायै जों आरोनि सिमि तंथलाय फायमानानि अब नरक जतन थानानै कयमुं तंनाय आं खाख्लायो जत खानाय तंनाय दिनै फेसबुक नाय तंनाय नरक जतन नंको गोबांमा बरकनो दिनै गर सैका गोबांमा बरना हामजांमा रक रिबायखा एका अबनि बागै आं सानो नायो जों गोप्लाय उंनाय हिनि साका हायुं देबबरमा हामबाय ककाहाम सामानि बागै आइ सिरि देबबरमा बसाका जेलि देबबरमा चिनि थानचानि फान फुनुका थानचा लं लिप साका अमल देबबरमा अमतिखाय आइजाक साका छार ननो एफआईआर खाइनाय अनिमेश ताकला अबर कतगुला अमतिरक बस सैकारो आबर टाबुंनि जरायाको जराखै आं साना गा अ ता कायसा कक गोबांबा बरक आनो फुन खायका सार निनि मुंगि त केस कायसा अंखा डिफार्मेशन अबनो रुगै तामुंग नन कुन रा खायमानो नर टावाना दि आं गोबांमा केस बाय सलाय फायजा केस न बतेके सलायना ना आबो नरक सायमानो हाई कोर्ट गोबांमा चिति सिमानि यागोला हाई कोर्ट इलिगेल माइग्रेंट निनो तैबो आं फाइट खायै नर नुखाना किरिया वई बुइनि मकलनि फन नुंगै आं केस खालाय दङ आबुनि बागै आं किरिया अमति केस आनि लाइबो गोबांमा आं गखा गोबांमा मुकाबेला खाय आं कप्लाय मै फैजा डिफार्मेशन केस उनगोला तामनि केकाय आं केपनि मुं खुवै ताबो सायाको जारा आरा कायसाना साका आं ताकला मन्त्री होनो सुतरां आबो बाय आं केपनि मुं खुवै साया आबुनि बागै कोनो खायमैया मुकाबेला खायनो आनि डिफेन्सर तिनिबो आं मै मालायखा साका बरक 30 तारिखो तंनाय बर खानानै ताम ताम सैजाका आबर आदिनो खानानै आबन बागै वानानानि कै आं खाख्लायो जों गोप्लाय उमानि यागुलो एडिसिवता वैसा बुबागारनि बदल तिप्रासारनि थानसानि बदल किफिलि क्षमताओ आसुकमानि यागुलो जों नरबाय जत्त जागानो मालायनाय बुबागारा सारातिरफोराव गुरिनाय ताय जोंनि गोप्लायनि तंथगलायमानि जों फेस्टिवल बा तंथगनि रेली जों खालायलायनाय आं खाख्लायो बोसकांनि सालो चिनि मानथाय चिनि हानि लैंड राइट्सनि जे चबा ताय चिनि रोमान स्क्रिप्टनि चबा ताय चिनि त्रिपाठिक एकर्डनि जे चबा गोप्लाय मानि यागल अमते फानुंनाय एवं बोसकांनि सालो नरं नुंनाय तिप्रासरनि फान ताय बोसक रागनो एवं चिनि मानथायनि बागै तिप्रासर तामो खालायमाया तं ताय बुबागारा तामो खालायमाया तं एवं जोंनो साबै बुबागारा जे चिनि सबानि बागै जोंनो बोसकांगो जा आगक्लांमानि अम मारिया हाय लाइबुमा आंगै तंगानि ताय ताखुरो बुखरक आं ताय बिसि लग्रिया ताय खाना चिनि बुदला खानानि दिन गाय खाना नरक जत्तनो फुङासि सिरिनो जत्तनो नरक थांबायदि गाहाम फोरोंखाय खाना सारिगो चिनि बुबागारा हयतो फेसबुक लाइभ बा प्रेस मिट खालायमानो गाय नरक खाना तंदि तंथगलायदि आहायपनो तंथगता बाखिलायदि आसक सावहिनो आहायनो हाय नरक जत्तनो न तावसा खाका हामजाफारै दिनै मुसुक्तिनो अंसितुन जत्तनो हामबाय खुलुमका हर काहाम खुलुमका